जोङो UPPL दोलोआ बेलेग बिजाथिनिख्रुइ 10,000नि बेब'दानाव जों देरहानाया रोखा। प्रमद बर' सारखौ फिन सरकाराव लाबोफिननो आरो सिट बानायफिननो थाखाय रायजोफ्रा स्पस्त दिनैनो नुदों, नोंथांमोनाबो नुदों जे फैबाय थानाय 22 तारिखै जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्रायबो 100% देरहागोन आरो सरकाराव जोंबो अंकिदार जानो हागोनखौ जों मिजिंथिनो हायो। सुक्लाय सेरफांनि आन्दाराव महरिपारा VCDC आरो निजबेटना VCDC आरो टेङाझार VCDC बे मोनथाम VCDCखौ लानानै दिनै फैबाय थानाय जि 22 तारिखनि इलेक्सन बिनि सायाव फोसावदिंनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव बयबो रायजो राजा, आइ आफा, रायजो राजा, सेंग्रा सिख्ला बयबो भटारफोरा ओंखारबोदों, लोब लोब ओंखारबोदों आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय जि UPPL दोलो आरो नैबे 5 बोसोरनि दैदेननाय सरकार, प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार खम बिखा खम मर्जा खम उन्नयन खामानि मावनायनि थाखायनो बयबो जाति जनगस्थिया खौसे जानानै ओंखारबोदों। फैबाय थानाय जि इलेक्सनाव प्रमद बर' सारखौ फिन सरकाराव लाबोफिननो आरो सिट बानायफिननो थाखाय रायजोफ्रा स्पस्त दिनैनो नुदों, नोंथांमोनाबो नुदों जे फैबाय थानाय 22 तारिखै जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्रायबो 100% देरहागोन आरो सरकाराव जोंबो अंकिदार जानो हागोनखौ जों मिजिंथिनो हायो आरो रायजो राजाफ्रा गोसोआव मोनसे थिग खालामना दोनदों जे UPPLखौ एबारो देरहाहोनाया रोखा जानानै दं। बेनि तारिखआव जोङो माने बुंनो हायो जे रायजोआनो भटनि होनायाव राजा आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो UPPL दोलोआ बेलेग बिजाथिनिख्रुइ 10,000नि बेब'दानाव जों देरहानाया रोखा। दिनै खम बिखा खम मर्जा खम उन्नयन खामानि मावदों, बयबो जाति जनैसो खौसे लानानै खामानि मावदों, बेवहाय हाय हायला गैया, खुनु माने गुन्दुगुल गैया, रावजोंबो दाङाबाजि गैया, गोसोआव माने भेदाभेद गैया, रावजोंबो जातिजों माने मोनसा मोनसि गैया। बिनिखायनो बयबो जाति जनगस्थिया खौसे जानानै प्रमद बर' सारनो भट होगोना रोखा आरो प्रमद बर' सारखौ सिट बानायगोना रोखा। दिनै बयबो रायजो राजाया बुंदों जे बिथांखौ बिदायगोन होननानै, मानोना बे 5 बोसोराव जोंनि ओनसोलाव 396 सुबुरि दङ। बेवहाय जुदि सोंना नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन बा बुजिगोन मोनफ्रोमबो सुबुरियाव बिथाङा हाबाखै, कानेक्सन लायाखै 5 बोसोराव आरो बिनि थाखायनो रायजोफोरा बहुद खब जानानै दङ। बिथाङा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन, ओनसोलाव जेरैबायदि सिमां लानानै रायजोफोरा भट होदोंमोन, बे भट होनायाव बिथाङा जेरैबायदि मावनांगौ बेबायदि हायाखै आरो बिनिखायनो फैबाय थानाय समाव बिथांखौ रायजोफ्रा बिदाय होगोना रोखा। बेखौथ' बयबो रायजो राजा बुद्धिजिबिफोरा बुङो, पार्कआव थानानै सुकिदार मावदोबो होननानै बुङो। दा बे आंनि बाथ्रा बुंनाय नङा, रायजो राजानि बुंनाय। दा ओंखायनो रायजोफोरा बेखौ थिखा होगोन, रायजोफोरा बेखौ मोनसे मा होनो थिरांथा लादों बिथांखौ बिदाय होनो थाखाय।